खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय जासिहरनाय थाबाय। दिनै मंगलबार बाराय नोंथांमोननो थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया चिरां जिल्लानि माखासे आबसुनि सुबुंफोरखौ लाफानानै बङाइगाव बियार फिल्ड आइअसेलाव एबा बङाइगाव बियार फिल्डआवहाय थांनानै मेम'रेन्डाम हैदों। भारत हादोर आरो आसाम रायजोआ माखासे मुंफोरखौ जेरै सोलायगासिनो दङ आरो बे थांखिखौ लादों, बेखौनो लानानै दिपेन बर' बिथाङा बङाइगाव बियार फिल्डआव थांनानै सेथियावहाय बड'लेण्ड बियार फिल्ड जानांगौ बिनि मुंखौ सोलायनानै होननानै बिथाङा मेम'रेन्डाम हैदों आरो नैथियावहाय ओनसोलनि सुबुंफोरखौ खामानि थिसननांगौ आरो थामथियाव बर' गामिफोरखौ होखारनानै गुवार खालामनो नागिरनायनिफ्राय होबथानाय एबा रैखाथि होनाय आरो जोबथा ब्रैथियावहाय कम्पानिनि फान्डफोरखौ बहा बहा बाहायदों गासैखौ जोंनो मिथिहोनांगौ होननानै बिथाङा खावलायदों आरो बे मावनाया गोख्रैनो जाफुंसारगोन होननानै बिथाङा आसा थिदों। आसाम रायजोआवहाय सान्थालि जातिफोरखौ एसटि होआब्ला आसामाव अर जोंगोन। फैगौ लकसभा इलेक्सनावहाय बिसायख'थियाव बिथांमोना फिनजाथाय होगोन होननानै दुर्गा सरेन बिथाङा बुंदों क'क्राझार जिल्लानि मोनसे मेलावहाय नुजाथिनानै। आलादा बड'लेण्ड सावरायनाय बिथाखौ लाखिनानै फैगौ 29 जुलाइनिफ्राय लानानै 1 आगस्तसिम सावरायनाय लानाय जागोन क'क्राझारावहाय। बेखौनो दैदेनदों बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारिया आरो बे सावरायनाय मेलाव गासै बर'नि आफादफोरखौहाय सावरायनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो बयखौबो ज' जानानै थिरांथा लानो थाखाय बिथाङा बयखौबो इनभाइटेसन खालामदों। बिनि उनावहाय गासैबो आफादफ्रा थांनानै दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय मोनसे मेल खुंनो थाखाय बिथांमोनहा थिरांथा लानाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा स्रायै मिथिहोदों। मोनसे गोजोनथाव खौरां, आसामनि इयुथ अलिम्पिक 2020 गेलेनायाव क'क्राझार जिल्लानि 7 लाइमोनफोरा देरहासार जानो हाबाय आरो मेडेल मोननो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गेलेनायखौ गुवाहाटीनि ओनसोलमायावहाय खुंनाय जादों। थांनाय 22 जुलाइनिफ्राय लानानै खुंगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि 7 लाइमोनफोरा मेडेल मोननो हानाय जाबाय। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सेथियावहाय जयदेब नाथ सनानि मेडेल मोननो हाबाय आरो नैथियाव सानसुला बसुमतारि ब्रन्ज मेडेल, थामथियावहाय जोंसार बसुमतारि ब्रन्ज मेडेल, ब्रैथियाव बिरदाव बसुमतारि ब्रन्ज मेडेल आरो कारखाना बर्मना ब्रन्जनि मेडेल मोननानै जोंनि क'क्राझार जिल्लानि मोनसे देरगाथाव बाथ्रा लाबोनो हाबाय एबा जोंनि बड'लेण्डनि मोनसे मुंदांखा खालामनो हाबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। बिटिआर ओनसोलाव भेटेनारि बिफानावहाय फिल्ड एसिस्टेन्टनि 78 मासिनि साख्रि ओंखारदोंमोन। बेखौनो लानानै बड'लेण्ड थिखादार आफादनि नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो गोजोननाय गैयै फोरमायदों। बेबायदि मासिखौ मोननाय जासिगोन होननानै बिथाङा बुंदों, जेरावहाय 80% मोननांगौमोन बेवहाय 10%सोल' मोनसिगोन बर' जातिफोरा होननानै बिथाङा बुंदों। दिनै बेबायदि खालामनाया मोजां जायाखै आरो आसाम रायजोआवहाय बा स्टेटआव बेबायदि पावारखौ हरनाया मोजां जायाखै होननानै बिथाङा बुंदों। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद खहा। बिनिखायनो बेखौ जोंनि बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबा साननो नांगौ आरो प्रमद बर' बा मासियाव जिरायनाय मानसिफ्रा बेखौ साननो नांगौ, नङाबा जोंनि बर' हारिया खहानिफ्राय खहा जालांगोन होननानै बिथाङा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लाया बिकिडाब्लिउआव हाबगोन ना बिटिआर ओनसोलाव हाबगोन बेखौ स्रा खालामनानै होनो थाखाय बर' आफादनि खौसेथि आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि बिथाङा बुंदों। आरोबाव 17 जुलाइआव जे केबिनेटआव थिरांथा लानाय जादोंमोन गासै आसामनि फरायसा
लिफोरखौहाय लाला होनायनिफ्राय बुंनाय बाथ्राखौहाय बिथाङा दैखांनानै लाफिननांगौ थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो बेखौहाय मावफुंथारनांगौ 6.3 जे बिटिआरनि दफाखौ मावफुंनानै होनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों खौरांगिरिफोरनि सिगांजोंहाय बिथांमोनहा खावलायदों आरो बिकेडब्लिउआव हाबगोन ना बिटिआरआव हाबगोन बिश्वनाथ आरो सनितपुरा बेखौ स्रा खालामनानै होनांगौ होननानै बिथाङा खौरांफोरनि गेजेरजों बिथांमोनहा दाबि दैखांदों। रायजोआवहाय गोबांथार हिनजावसा गथ'फोरखौहाय हमनो हानाय जादों। गासै 124 हिनजावसा गथ'फोर आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ हमनो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरखौहाय गुबुन जायगायाव लांखारनो थाखाय आथोन गेलेहोनो थाखाय लांनो थाखाय थिरांथा लानाय जादोंमोन। बेखौनो गोबांथार नाजानायनि गेजेरजों रेलवे बिफान आरपिएफ बिथांमोनहा बोखांनो हानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरखौहाय लांखारनो नागिरनाय सुबुंफोरनि 4 सुबुंखौ बांलादेशनि होननानै सिनायथि मोननाय जादों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, जोंनि भारत हादोरनि इउपिआवहाय उत्तर प्रदेशआवहाय सोनबान्द्रायावहाय हा गावस्रानानै 2 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मेसिनजों हा जावबाय थानाय समावनो हाया थुबस्रा गावनानै 2 सुबुङा हा सिङावहाय थब्ल' गलांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोर 2नि मुंखौ चैतन्य कुमार 34 बोसोरनि आरो सासेखौ रवि शंकर जादव 22 बोसोरनि होननानै सिनायथि मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि